खुलुमबाय आं दिनै JSP Advice 365 चेनेलाव मोनसे गोनां कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेशली डिप्रेसनखौ बेस खालामनानै सावरायनो नाजानाय जादों। आथिखालनि मुगायाव डिप्रेसनाव भुगिनाय गोबां सेंग्रा सिख्ला आरो गोबां सुबुंखौ जों नुनो मोनो। मानसिफ्रा आथिखालाव माने गोबाङानो डिप्रेसन मुंनि बेराम थामहिनबा गोसो बायग्लिनाय जि नारसिनथाय बे नारसिनथायजों गाग्लोबजानानै माखासे सुबुङा माबोरै डिप्रेसनाव भुगिनो गोनां जायो आरो डिप्रेसनाव भुगिनाय सुबुंफोरखौ जों माबायदि डिप्रेसननिफ्राय फिन थासारिसिम लाबोफिननो हायो बेखौ बेस खालामनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ सावरायनो नाजानाया जादों। दा डिप्रेसना माबोरै जोनोम जायो? डिप्रेसननि गुबुन मोनसे बर'आव बुंनो थाङोब्ला गोसो बायग्लिनाय मोनसे बेराम होननानै बुंनांगोन। जाय गोसो नारसिनथायनि जै बा गोसो बायग्लिनायनि जै माखासे प्रब्लेमफोरजों फेस जानो गिनानै माखासे सुबुङा बेफोर प्रब्लेमनिफ्राय माबोरै फेस जानानै गावखौ उदां खालामनो हायो बेनि माखासे रोंगौथि गैयै सुबुंफ्रानो डिप्रेसनाव भुगियो। नाथाय जायफ्रा सेल्फ कन्फिडेन्स गावनि सायावनो फोथायनाय दं बेफोरबायदि सुबुङा मालाबाबो डिप्रेसनजों भुगिया। बिथांमोना बे डिप्रेसननिफ्राय माबोरै बारग'नो हायो बेखौ नोजोरथि बोनानै बिथांमोना खामानि मावनो रोंगौ। बेनि थाखाय बिथांमोना डिप्रेसननिफ्राय अराय जानथायाव थानानै गावनि केरियार न'खर संसार दैदेननायनि माखासे बिबानफोरखौ बाननानै बे बुहुमाव गावखौ गायसननानै लाखियो आरो बे बुहुमाव सासे खोमथा सुबुं थामहिनबा राफोद सुबुं हिसाबै गावखौ दिन्थिनो हायो। आरो जायफ्रा डिप्रेसनजों भुगिनानै गावनि जिउखौ सिलिंखार खालामगासिनो दं बेफोरबायदि सुबुङा सेल्फ कन्फिडेन्स गैया आरो बिथांमोनखौ माबोरै गावनि आथिङाव गसंनाय खालामनो हायो आरो बिथांमोनखौ माबोरै डिप्रेसननिफ्राय रैखाथि होनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै माखासे लोगो दिगो आरो बाहागि खुरमा आरो न'खर बिगोमाफ्रा खामानि मावोब्ला बै डिप्रेसनजों गाग्लोबजानाय माखासे सुबुं एबा गथ' गथाय एबा फरायसा लाइमोनफोरखौ जोङो थि समावनो फिन थासारियाव लाबोफिननो हायो आरो बिथांमोनखौ सासे राफोद सुबुं हिसाबै जों समाजाव गसंथानो माखासे जायगा होनो हायो। दा जोंनि मानसिफ्रा सानो डिप्रेसना खालि गोसो थोलायनायावल' जायो, बे नङा। गोबां लाइमोनफ्रानो लाइमोन समाव बे डिप्रेसना बांसिन जायो। बेनिखायनो गोबां मानसिफ्रा सानो डिप्रेसना गोसो थोलायनायनिफ्राय जायो, नाथाय बे नङा। डिप्रेसना खालि गोसो थोलायनायनि बिथिङावल' जायो, बे नङा। डिप्रेसना गोबां जाउनखौ लानानै सासे मानसिया डिप्रेसनाव भुगिनो गोनां जायो एबा सासे मानसिया गोसो बायग्लिनो गोनां जायो। बेफोरनि माखासे पइन्टफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नाजादों। सेथियावनो बेकार जिउ, नैथियाव आंगो सुबुंखौ गोमाजानो गिनाय, थामथियाव न'खरनि नारसिनथाय, ब्रैथियाव थाखा फैसा, बाथियाव हारसिंथियारि, केरियार आरो इयुनथिखौ साननानैबो जायो। दा बे स्निथि जि खिन्थाबोनाय माखासे जि पइन्ट, बे पइन्टफोरखौ नोजोरथि होब्लानो जों माखासे डिप्रेसनाव भुगिनाय सुबुंफोरखौ जों नुनो मोनो। दा सेथि डिप्रेसननि गुदियानो जाबाय बेकार जिउ। साख्रि बाख्रि गैयै माखासे लाइमोनफ्रा गावनि जिउखौ बेस खालामनानै गावनि जिउखौ माबायदि केरियारखौ मेनटेन खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै सानैनो गोसोआ बायग्लिलाङो आरो बायग्लिलांनानै बिथांमोना गावनि इयुनखौ माबोरै थांगोन मा जागोन जिउआव बेफोरखौ लानानै माखासे खोथाफोरखौ सानै गोसोआ बायग्लिलाङो। बे बेकार जिउआबो, साख्रि बाख्रि गैयै खामानि गैयैयाबो डिप्रेसनाव भुगिनायनि मोनसे जाउन जानो हायो। लोगोसेयावनो गाव मोजां मोननाय सेंग्रा सिख्लाफोरखौ गुबुनजों हाबा जाजानो गिनाय, बेफोरबादि थासारियावबो आंगो सुबुंखौ गोमाजानो गिनायाबो मानसिखौ डिप्रेसनाव खोलैयो। आरो न'खरनि माखासे जेंनाफ्रा आरो न'खरनि गार्जेनफ्रा माखासे सुबुंफोरखौ नारसिनो, नों ओरै थोरै मावनांसिगौ, नोंहा फरायनाया जोब्बाय,
दा नों थाखा फैसा खामायनांगौ, न'खर दानांसिगौ, जोंखौ सुख शान्तियाव लाखिनांसिगौ, बायदि बायदि बिमा बिफा आरो गार्जेनफ्रा बेफोरबायदि नारसिनो। आरो खायसेया थाखा फैसा गैयैनि जाउनाव गाव मा जागोन आरो मा थासारियाव सिम सफैदों आरो माखासे जेंनाफोरजों माब्रै प्रब्लेमखौ फेस जानानै माब्रै जिउखौ रैखाथि जानो हायो बेफोरखौ सानै सानैनि गोसोआ बायग्लिलाङो। आरो खायसेया रावबो लोगो दिगो गैया, हारसिङैनो थायो, हारसिङै जायो, हारसिङै लोङो, हारसिंथियारि जाउनावबो गावखौनो रावबो हेफाजाबगिरि सुबुं गैया बेफोरबायदि साननानैबो माखासे सुबुङा डिप्रेसनाव भुगियो। आरो खायसे ओरैबायदि सुबुं दं, खायसे मानसिया देरबाय लावबाय गोरों गोरा जाबाय आरो थि समाव केरियार दानांगौमोन, थि समाव थाखा फैसा आरजिनांगौमोन, थि समाव न' बां लुनांगौमोन, थि समाव हाबा जानांगौमोन, थि समाव साख्रि बाख्रि लानांगौमोन, बेफोरखौ मोनैनि जाउनावबो माखासे सुबुङा गावनि इयुन जिउखौ लानानै मा खालामो, बायदि खोथाफोरखौ सानै सानैनो गोसो बायग्लिलाङो। आरो गोसो बायग्लिलांनायनि जाउनाव जोबथा बुब्लियाव बियो डिप्रेसन मुंनि मोनसे नारसिनथायाव गोलैनानै बियो गावनि जिउखौ बरबाद खालामनो गोनां जायो। दा बेफोर गोजौआव खिन्थाबोनाय माखासे जेंनाफोरखौ जों माबोरै समाधान खालामनो हायो आरो बेफोरबायदि जेंनाजों फेस जादोंबा बेफोरबायदि सुबुङा मोजां मानसिनाव जुदि गावहानो सेल्फ कनफिडेन्स गैयाब्ला सोरबा गुनि गियानि सोरबा बोसोनथि होग्रा ससियेल वार्कार आरो गोग्गो सुबुंफोरजों थांलायनानै बेफोर जेंनानिफ्राय माबोरै गावखौ समाधान खालामनो हायो बेफोरखौ नोजोरथि बोनानै खामानि मावोब्लानो आरो माखासे गुनि गियानि खोथाफोरखौ बेस खालामनानै आरो बिथांमोननि बोसोनथिखौ खर' मेलेमाव सोदाननानै बेफोरनिफ्राय जों माबोरै रैखाथि जानो हायो, माबोरै केरियार दानो हायो, माबोरै गाव मोजां मोननाय सेंग्रा सिख्लाखौ लानानै माबोरै जुलि जानानै माबोरै केरियार मेनटेन खालामनो हायो आरो गावनि न'खरखौ माबोरै सामलायनो हायो आरो थाखा फैसाया बबेजों फैयो आरो केरियार आरो इयुनथिया माबोरै समाधान जायो बेखौ लानानै खामानि मावोब्लानो बे डिप्रेसन बेरामनिफ्राय नोंथाङा बारग'नो हायो। दा नोंथांमोना साननो नाङा डिप्रेसना खालि गोसो थोलायनायनि बिथिङावल' जायो, बे नङा। डिप्रेसना बे खिन्थानाय मोनस्नि लैखोनफोरखौ बेस खालामनानै जायो। बेनिखायनो जायफ्रा आथिखालाव डिप्रेसनाव भुगिबाय दं बिथांमोना जाहाथे बेफोरबायदि थासारिनिफ्राय जानथायाव थानानै गावखौ माबोरै गायसननो हायो आरो गावनि केरियारखौ माबोरै मेनटेन खालामनो हायो बेफोरनि माखासे लामाफोरखौ गावनो संदाननानै गावनि केरियारखौ माबोरै मेनटेन खालामनो हायो बेफोरखौ लानानै जुदि खामानि मावोब्ला बे खिन्थानाय पइन्ट जेरै बेकार जिउ, आंगोआरि सुबुंखौ गोमाजानो गिनाय, न'खरनि नारसिनथाय, थाखा फैसा, हारसिंथियारि, बेकार जिउ, केरियार आरो इयुन बेफोर गलफोरखौ जों माबोरै डिसाइड खालामनानै गावखौ गायसननो हायो बेफोरखौ खोब नोजोर होनानै खामानि मावबानो जों डिप्रेसन मुंनि बेरामनिफ्राय एबा गोसो बायग्लिनाय बेरामनिफ्राय जों बारग'नो हायो। बेनिखायनो नोंथाङा अरायसम गोसो बायग्लिनानै थानो नाङा। नोंथांनि सिगाङाव गोबां लामा गोग्लैसोनानै दं, बेफोरनि लामाफोरखौ संदाननानै नोंथाङा खामानि मावोब्ला नोंथाङा बे डिप्रेसन बेरामनिफ्राय खारग'नो हागोन। बेनिखायनो आं जाखांफुनाय लाइमोनफोरखौ खावलायो, नोंथांमोना मालाबाबो डिप्रेसनाव गोग्लैनो नाङा आरो डिप्रेसनाव गोग्लैना थायोब्ला नोंथाङा नोंथांनि जि क्रिएटिभ सानस्रि बे सोरजिलु सानस्रिया गोमालांगोन आरो सोरजिलु सानस्रिया जेब्ला गोमालांगोन अब्ला नोंथाङा गावनि सायाव फोथायनाय सेल्फ कनफिडेन्सआ गैया जागोन आरो सासे मानसिनाव जेब्ला सेल्फ कनफिडेन्सआ गोमालाङो अब्ला बे मानसिया जिउआव जेबो खामानिखौ मावनो हाया जायो। बेनिखायनो नोंथांमोना माब्लाबाबो गोसो बायग्लिनानै थानो नाङा आरो गोसो बायग्लिनानै थानायनि सिगाङावनो बेखौ साननायनि गोनांथि दङदि नोंथाङा जुदि जेंनानि गुदि नङाब्ला नोंथाङा समाधाननिबो गुदि नङा। बेनिखायनो नोंथाङा जुदि जेंनानि गुदिब्ला नोंथाङा गावनो समाधाननिबो एबा सुस्रांनायनिबो मोनसे बिन्दो। बेनिखायनो नोंथांनि जेंनाखौ, नोंथांनि खुगानि अरखौ नोंथाङा माबोरै गावनो खोमोरनो हायो बेखौ लानानै बेस खालामनानै नोंथाङा नोंथांनि जिउखौ थि रोखोमै बाहायलाङोब्ला बे मोनस्नि जि डिप्रेसननि जि पइन्ट बेफोरनिफ्राय उदां जानो हागोन।
बेनिखायनो आङो जाखांफुनाय लाइमोनफोरखौ डिप्रेसननि जान्थायाव थानानै गावनि केरियारखौ, गावनि जिउखौ, गावनि रांखान्थि हालोदखौ, गावनि इयुनथि जिउखौ जों माबोरै रैखाथि होनो हायो आरो थाखा फैसाया माबोरै फैयो बेफोरखौ संदाननानै खामानि मावोब्ला आथिखालनि मुगायाव बांद्राय डिप्रेसनाव गोलैना थानांगौनि गोनांथि गैया आरो जायफ्रा डिप्रेसनाव भुगिबाय थागोन बिथांमोना गावनि जिउनि फारसे अननाय खाननाय गैया जायो आरो जोबथा बुब्लियाव बिथांमोना समाधाननि लामाखौ मोना जानायाव आरो माखासे नखर बिगोमा आरो बाहागि खुरमाफ्रा बे सुबुङा मानो डिप्रेसनाव गोलैदों आरो डिप्रेसनाव गोलैनानै बे मा जानो थांदों आरो बेखौ माबायदि लामा दिन्थिनांगौ बेफोरखौ दिन्थियावनो थामहिनबा प्रपार वे होग्रा गाइड होग्रा थामहिनबा गाइडलाइन होग्रा सुबुं गैयैनि जाहोनावबो माखासे लाइमोनफ्रा आथिखालाव डिप्रेसनाव गोलैनानै जिउआ सिलिंखार जालांगासिनो दं। दा डिप्रेसनाव गोलैनाय माखासे सुबुंफोरखौ जों माबायदि साखाफारा जानानै जों रैखाथि खालामनो हायो बेफोरखौ नोजोरथि बोनानै आथिखालाव NGO आरो माखासे फसंथानफ्रा बेफोरनि सायाव खामानि मावनायनिबो गोनांथि दं होननानै आं सानो आरो डिप्रेसननिफ्राय जों माबोरै बारग'नो हायो बेफोरखौ नोजोरथि बोनानै जायगा जायगा गामि ओनसोल नोगोर आरो स्कुल कलेजफ्राव बेफोरनि सायाव माखासे फरायसाफोरखौ आरो माखासे लाइमोनफोरखौ बेफोरनि सायाव जुदि सेमिनार खालामनानै गोरों गोरा सुबुंफोरखौ बे डिप्रेसननिफ्राय रैखाथि माबोरै खालामनो हायो आरो माखासे लाइमोनफोरखौ जों माबोरै केरियार मेन्टेनेन्सनि फारसे लाबोनानै बिथांमोनखौ थि समावनो गावखौ गायसननाय खामानियाव थिसननो हायो बेखौ नोजोर बोनानै खामानि मावोब्ला आं सानो जोंनि समाजाव डिप्रेसनजों भुगिनाय माखासे लाइमोनफोरनि अनजिमाया खम जागोन आरो माखासे लाइमोनफ्रा गावनि इयुनथि आरो गावनि केरियार गावनि रांखान्थि हालोदखौ साननानैनो गावखौनो फोजोबना लानाय बे जेंनाया जोबगोन। मानोना आथिखालाव डिप्रेसनाव भुगिनानै थैनायनि अनजिमा बांबोगासिनो दं। बेनिखायनो जाखांफुनाय लाइमोनफ्रा गावनि सायाव फोथायनानै सेल्फ कनफिडेन्स लानानै खामानि मावलांबाय था, नुनो मोनगोन नोंथांमोना बे डिप्रेसननिफ्राय अराय रैखाथि मोनगोन आरो नोंथांमोना गावनि केरियार दानायाव नोंथांमोना जाफुंसार जागोन। बेनिखायनो फै जों दिनैनिफ्रायनो बे डिप्रेसन मुंनि बेरामनि जान्थायाव थानानै गावखौ माबोरै गायसननो हायो बिनि लामाखौ नागिरनि आरो गावनि सायाव फोथायना लानानै खामानि मावलाङोब्लानो बे डिप्रेसना गोमालांगोन होननानै आं सानो। जोबथा बुब्लियाव जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायथिबाय। लोगोसेयावनो अल नटिफिकेसननि बेलखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांनि खाथियाव सहैनो हायो आरो बेफोर खोथाफोरखौ नोंथांमोना जाहाथे बयनोबो शेयार खालामना होयो आरो बे शेयार खालामनानै जाहाथे जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा डिप्रेसननिफ्राय माबोरै जानथायाव थानो हायो बेखौ नोंथांनि भागि खुरमा थामहिनबा लोगो दिगोफ्राबो मोनहैनो हायो बेखौ नोजोरथि होनानै नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ शेयार खालामगोन होननानै मिजिंथिबाय। लोगोसेयावनो नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ दैथायहरफिनना आं दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, खुलुमबाय।